हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ आरो नै आंबो मोजाङै दङ दायो आंजों लोगोआव दंफायो जों साब्रै आरो नै दायो जों थांनो थाखाय रेडि हिरिम्बा थानसालियाव आरो जों लोगोआव आंजों लोगो दंफायो महन आरो दिम्बै ड्राइभार आरो बेथिं दङ नै सानै रंजालु आरो तुलसि आरो जों थारमाने जोंनि बाय जायो बे बाय लाहानाव जों दसे सम हाबथ'दोंमोन जोङो थांगासिनो नै बयबो हिरिम्बायावहाय मा समाव मोनहैगोन बेखौसो सानगासिनो नङा होमबा लोगोफोर आदसा सहैसिगोन गोबाव गैया सहैसिगोन आरो जों एकदम बारस'ना फैदो लामा आन्दायदो एसे थेवब्लाबो माने थांगासिनो आरो टंला दुब्लिथिं बारस'ना फैदों बबेथिं मोनहैगोन लकेसन नायगासिनो दं सासेया रोड कन्स्ट्राक्शनबो सोलिबाय थादोंमोनथ' लामाया आरो 14 किल'मिटार आरो नै बिथाङा ड्राइभिं खालामगासिनो साख्रि मोननाया बारा गोबाव जायाखै बेखायनो आरो जोंबो लोगो मोनबाय थाला होननानै बेरायनो फैदों माबाफोर बुंदो मिस्टार दिम्बै We are son of another mother. But we are brother. आरो जों सहैसिगोन ओमफ्राय लामाया एसे बेलेग बेलेग मोनदों आरो बे दोंसेखौ Turn left मोनगोन ना left लामा जाबाय टार्न लेफ्ट आरो लकेसनाव चेकिं खालामना फैदों आरो सोर सोर नुफेरबाय सिगाङाव हिरिम्बाखौ आङो आरो खनब्रै नुबाय नोङो नायबाबो हाया आदसा माने नों खैबार नुबाय आं खनसे एबारजों खननै बाथौ सिबियारि नालाय ओंखायनो आरो माने धोरोमनि बेबायदि थानसालिफोराव बेरायनो बांसिन माने गाहाम मोनो थानसालियाव थाङोब्ला गोसोखौ माने गोजोननाय मोनो आरो ना बेनो आरो गोथारथिया फैयो आरो बांसिनै दिनैसो पास जागोन Oh yes, जों सानैया दिनैसो फार्स्ट नुगोना बेखायनो दिनै नायनो फैथारबाय आरो आदसा माब्लाबानिफ्रायनो गोसो जानानै दंबाय थायोमोन दा दिनै नुगोनखौ माने आसा फारिना फैदों आरो ना नुथारगोन सिउर 100% आरो नै बेसर बिबारखौ नों ससेखिदोंमोन गारि सालायनायाव आदसा रोजाबनायसै बेसर बिबार बिराद मोजां बेसर आबादबो मावदों गोमो जेरैबो आरो मोनथारसिगोन लामाया बिराद गाज्रि टंलानि लामाया एकदम पाका लामा खुरखा माइ गासैबो रिपेयारिं खालामाखै बहुत बोसोर खैराबारि थांनाय लामासो खैराबारि थांनाय लामा आरो टंलाय बारबोबाय येस सोरगिदिं बेसर आबाद बर' गामि सोमखोर गामिया नामानो सना नांगौ नामा नोंनि लाजिनाङा नोङो गिनो नाङा गिनो नाङा नोङो रोमै रोमै नुहुरनाय बै सोमखोर गामिया बिराद मोजां मेथाइ रोजाबबाय बिथाङा आरो बिथिं सासे सिंगार उन्दुना फैदों उन्दुनो मोनाखै दिनै मैया बायसो रुटाव थांदोंमोन मिटिं दंमोन आरो माने बिथाङा बिराद जारनिया खालामखायो एकदम न'आव थाथिना बिराद देवानि नामा गाथोननिफ्राय बिजि मानसि ना नंगौ लोगोफोर माने सेंग्रा समाव बेरायना लाखानांगौ आरो नै नायदो लामाया ओरैबायदि माने दख्ला दख्लि गुगानाय गासैबो गुगाजोबनाय बिराद खस्थ' आरो रिपेयारिं जायाखै बेयाव खेबसे फाहामनाय जायोब्ला गोबां बोसोर रिपेयारिं जाया जोंनिया आन्दार डेभेलप आरो टंला लाइनाबो नै लामाया मा अबस्था नोंनि मैखुननिनो मावनाय गाइखेर फाननो आफाया थांदों जौ लोंनो
आदसा हाला नङा गानखौनो औ हान्थुलोर पोलोर बोसोमावनानै जाहानि न'आव हाबफै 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 आरो लोगोफोर नै आङो जायगा सफैबाय हिरिम्बा बाथौ थानसालि सफैबाय आरो गोजौआव लिरनाय दङ गेटआव हिरिम्बा बाथौ थानसालि जायगा हिरिम्बापुर सारियालि उदालगुरि बिटि एडि आसाम गायसननाय 1972 आरो थौदो बिदिब्ला जों भितराव हाबलांसै नैबेनो हिरिम्बा बाथौ थानसालि आरो लिरनाय दङ आरो गासैबो मोजां साजायनाय नै सोरगिदिं बिबार गायनाय आरो वाल बिराद मोजां स्टेन्डार्ड माबा खालामनानै बानायदों दहाय इसोर सोरगिदिं नै बिराद मोजां स्टेन्डार्ड ओरै खालामनानै बानायदों बिफां लाइफां गायदों आरो फैलाव गुवार फोथार सोरगिदिं आरो माब्लाबाफोर प्रग्रामफोर जादोंमोन खोमा आरो बिराद मोजां साजायदोंमोन गल्डेन जुबिलियाव थांनाय देवबाराव सानदे खालि गल्डेन जुबिलि जालांदोंमोन आरो बेफोर साजायनायनि गासैबो फारि फारि मोजां नुदों बेनो जाबाय हिरिम्बा बाथौ थानसालि मा जायगामोन हिरिम्बा बाथौ थानसालि मा जायगामोन सिनाखना येस आरो नै लोगोफोराहै गासैबो फट' उथिनायाव बेस्थ' बिजि आं उथिथ'वाखै दै आरो लाखाबाय आखायावहा बावनो थाखाय मा लादों नोंसोरो बावनो थाखाय धुप लादों आरो नोंबो येस हिरिम्बा बिराद मोजां बेफोर साजायदों बेफोरबायदि साजायदों आरो बेबो मोनसे गेट आरो बेवहायबो गोबां मानसिफ्रा फट' उथिदों आरो बिराद मोजां नुदों गेटखौ आं वाव आरो जों हाबलांनोसै भितराव सिङाव हाबलांनोसै बबेथिं थांनो सिदा थांग्रोगोन नामा सिङाव हाबगोन फैदो हाबनानै जों नायग्रोनोसै आरो लिरनाय दङ नै आहम ओं हिं क्लिं फोटसे आरो नै बिथिंबो लिरनाय दङ आहम ओम हिं क्लिं फोटसे आरो नै जों दंफैयो हिरिम्बा बाथौ थानसालि नै सोरगिदिं बिराद मोजां साजायदों गासिबो नै आरो गासैबो टाइल्स होनाय आरो बिराद मोजां नुदों आं जोबोद गोजोननाय मोनबाय दिनै फैनानै आरो लोगोफ्रा नै बिथिं खुलुमनो थाखाय रेडि जाबाय आरो आंबो एसे खुलुमहैगोन होनना सानदों वाव मोजां नुदों ना येस आरो नैबे समाव जों बोराइ बाथौनि सेरावहाय खुलुमबाय आरो खुलुमनानै जों बायजोआव ओंखारबोबाय आरो बेयो गोथार हिरिम्बा बाथौ थानसालि नै जोबोद समायना जोबोद मोजां जोबोद साखोन सिखोन आरो फैनानै आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनबाय आरो नै आरो लोगोफ्रा बिथिं फट' दैखांदों फट' खेबदों
सोरगिदिं नै मोजां डिसिप्लिन जोबोद मोजां नुदों आरो बै फारसेथिं थांना नायहैनि एसे आरो जोङो दिनै फैनानै नुफैबाय गासैखौबो आरो जोबोद मोजां नै बे फारसेबो गासिबो मोजां साजायदों आरो बयबो जों खेबसे खुलुमनानै थांसै आफा इसोरनि सेरावहाय एसे खुलुमसै आरो मोजां थिखांनो हाबावगोन दाथ' आरो बोरै मोनदों बेवहाय फैनानै जोबोद मोजां मोनदों गोसोखौ गोजोननाय मोनदों थारैनो हिरिम्बा बाथौ थानसालियाहै जोबोद मोजां नै डेक'रेसनखौ नायदो एसे ओरैबायदि साजायदों जे बर'हाबो बेफोरबायदि मोजां थानसालिफोर दङ आरो मोजां धोरोम दङ बेवहायनो जों मिथियो नै जोंहा खुलुमनाय सिबिनायावहाय बिजि बयबो खुलुमगासिनो थारैनो जोबोद मोजां साजायदों बे वालफोरखौ आरो नै गोगोम गोदान पाक्कानि आरो बुंदो माबायदि नांबाय फैनानै जोबोर मोजां नांदों गोसोखौनो स्रां मोनो स्रां मोनदों आरो बोरै मोनदों नोङो फैनानै बिराद मोजां गोजोन निजोम जायगाया आरो थानसालियाव माने बाउण्डारियाव हाबजेननायनि सिगाङाव सोरगिदिं सिमानि बायजोआव थानायावनो जेब्ला जों हाबनो फैयो गेट मोखाङाव बे बायजोनिफ्रायनो माने गोसोआव बांसिन माने गोथारा फैयो आरो गोथारा फैयो माबाफोर गाज्रि साननाय जुदि सोरनावबा दङबा खारखागोन बे फारसेथिं नायोबा नुगोन नोंथांमोनाहाय मुर्ति साजायना दोनदों बर'नि गाननाय जोमनायजों लोगोसे नै बोरै बोरै बावो बोरै बोरै मायो गासैखौबो मोजाङै नुगोन नै आरो बे फारसेथिं फैनानै नुफैबाय हाखर आरो जोबोद मोजां साजायदों हाखरखौबो नै बे हाखर हिरिम्बा बाथौ थानसालिनि मोजां मोनसे हाखर आरो बेथिंबो नै बिराद मोजां साजायदों आरो लोगोफ्रा साफ्रोमबो फैदो फैदो हाखरखौ नायनो खासेव नुगोन ना नुवा बेयाव नुगोन बिराद मोजां नांबाय सोरगिदिं थाबायनाय आरो बेरायनायनि जेबो टेनसन गैया बिराद मोजां पाक्कानि बानायखादों आरो बे नै हाखर अन्थाइजों बानायदों अन्थाइजों आरो औवाखौबो एसे मोजां नुदों आं गोजा गोजा औवाया बिराद मोजां नुदों मा औवा बेलाय गोजा गोजा बिराद मोजां साजायना बानायनाय बायदि आरोना
आरो नै बे फारसेथिं गथ' बानानै बिमाया दङ थारैनो बेयो बर' बिमा जोबोद मोजां नुदों जोबोद मोजां आर्ट खालामदों आरो नै बेथिं थुंग्रि गानानै मोसानाय मोनसे स्टेज शो बानायदों नै थारैनो बेयो बर'नि गुबै धोरोम हिरिम्बा बाथौ थानसालिनि नै जोबोद मोजां मोनसे स्टेज शो आर्ट खालामदों मोजाङै जोबोद मोजां नुदों नै आरो लोगोफोर नोंथांमोना बेवहाय फैफेराखैब्ला फैनांगौ नायफैनांगौ बर'हाबो जे बेफोरबायदि मोजां मोनसे धोरोमनि थानसालि दङ आरो बेखौ नोंथांमोना नायफैनांगौ आं खावलायहरखाबाय बेनो जाबाय हिरिम्बा बाथौ थानसालि आरो जों बे सेरावनो दङ फुख्रि सेरावनो खुलुमबाय नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायबाय खुलुमनाय थाबाय आरो नोंथांखौ एसे गावनि मुंखौ बुंनो थाखाय खावलायबाय आरो एसे सिनायथि होनो थाखाय खावलायबाय गिबियावनो आं नोंथांनि इउटुब चेनेलखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय थेंक इउ आंनि मुङा श्री दोम्बाई बाग्लारि आं भकतपारानिफ्राय फैदों दा दिनै बे गोथार हिरिम्बा बाथौ थानसालियाव फैनानै आं जोबोद गावखौनो माने गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला सिगांनिफ्रायनो फैनो होनना सानदोंमोन नायनो नुवाखैमोन नालाय दिनै फार्स्ट टाइम नुफैबाय जायगाफ्राबो ओरैबायदि माने क्लिनलिनेस मोजां नांदों साखोन सिखोन सोरगिदिं गोसोखौनो गोथार नांदों आरो आंनिफ्राय बेखौनो खावलायनो लुबैयो जायफोर बिथांमोना नायफैयाखैब्ला नुफैयाखैब्ला फैनानै नायफैनांगौ आं आरो दा बेवहाय फैनानै ओरैबायदि मोनसे फिलिंस फैदों जे दा बेवहाय फैनानै आं थांनोनो माने गोसोखौ माने गोसोआव बानाय मोनदों आरो ना बादों आरो बेवहायनो एसे थाबाय थागोन बायदि जादों आरो दा बेनो आरो हेल' नोंथांमोन फैनानै बोरै मोनखो जोबोर मोजां The temple is very cleanliness and it is surrounded by so gorgeous nature. I love this place. बिराद मोजां आरो नोंथांमोना मेंबाय नामा एसे मेंनाय मोनदो उखैदों दा जाहैनोसै उनाव थांनोसै आरो हांसोसो जागोन फुल जाखा गोदोनासो जागोन गोदोनासो आंबो उखैदो एसे नोंथाङा बेयाव फैनानै बोरै मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो माने बिराद गरम मोनदोंमोन लामायाव फैनायावहाय आरो दा बेयाव फैनानै एकदम फ्रेस गोजोन मोनखाजोब्बाय लोगोफोर आरो नोंथांमोना फैयाखैब्ला थाबैनो फैनानै हिरिम्बा थानसालिखौ बाथौ थानसालिखौ नायफिननांगौ आरो जोबोद मोजां थानो मोजां आरो आरो जोबोद उखैदों दायो एसे जों थांनानै टंलायाव जाहैनोसै जोंहानि आब' लाहानाव आरो जों बेयाव गोबां सम बेरायबाय नायबाय सोरगिदिं साखोन सिखोन बिराद डिसिप्लिन बिराद मोजां नुदों आरो आं थानानै जोबोद मोजां नांदों आरो आं बेखिनिखौनो बुंबाय थेंक इउ खेबसेयैनो बुंदो साबस्क्राइब आरो बयबो आंनि चेनेलखौ एसे बुंदो साबस्क्राइब खालामदो सानसुमा बर' इउटुब चेनेलखौ लाइक खालाम शेयार खालाम बयबो अननानै नायदो अननानै एसे सापर्ट खालामदो नायनायजों लोगोसे बिथांनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनांगौ नंगौ लोगोसे शेयारबो खालाम नंगौ मा भिडिअ कल खालामदों नामा नों एक्टर हा एक्टर नायाखैना मबाइलखौ थांनायनि खेबसे खुलुमना थांसै हिरिम्बा बाथौ थानसालिखौ
लोगोफोर खुलुमबाय आरो भिडिअखौ बेवहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों